खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दं आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मा होनगोन बिदिखौ जेनेबा जोंनि देहाखौ माबोरैहाय जानाय लोंनायजों फिट आरो स्किनखौ ग्ल' खालामनो हायो आरो स्मुथ खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै खिन्थागोन आसा खालामो नोंथांमोनहा जायहा मिथिखायोसै आरो खायफा मिथियाबो जानो हागौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं नै दाबाव लादों बुट खासा बुट गोथां आरोना आं बेखौ मोनायावनो सोमनानै दोनखादोंमोन आं दा बेखौ जागोन दा टाइमा बिराद फुं उदै खालियावनो जागोन आङो ओमफ्राय आं लादों बेयावहाय सामब्राम गोजा दरनै नोंथांमोननो आङो खोन्थालांगोन बुट जायोब्ला मा बेनिफिट्स मोनो जोंनि देहायाव नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि दिनैनि फिसा ब्लगखौ लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननो खोन्थागोन जोंनि स्किनखौ बा जोंनि देहाखौ माबोरैहाय नेचारेलिहाय फिट खालामनो हायो आरो स्किनखौ ग्ल' खालामनो हायो आरो स्मुथ खालामनो हायो नोंथांमोना आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे गाइखेरखौ लादों बे गाइखेरखौ आङो सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां मोनायाव उन्दुनायनि सिगां आङो बेयाव आं हालदै एसे लादोंना बे हालदैजों गाइखेरजों आङो सानफ्रोमबो उन्दुनायनि 10 मिनिट्स बा 15 मिनिट्सनि सिगां आं लोङो गाइखेर आरो हालदैखौ लोङोब्ला मा बेनिफिट्स जायो आं नोंथांमोननो सिगांग्रो बेखौ खोन्थानानै लाग्रोनोसै गाइखेरा जोंनि स्किनखौ स्मुथ खालामो ओमफ्राय हालदैयाबोथ' जोंनि स्किनाव बुहुत मोजांहाय खामानि होयो आरो आं बांद्राय मिथिया जोंनि देहायाव ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि स्किनखौ नायनानै हमनो हागोन आंखौ जाय मोगथाङाव नुफेरबाय बिथांमोनहा आंनि स्किनखौ नायनानै मिथिगोन आंनि स्किना माबायदि बेयावनो गाइखेर आरो हालदैखौ लोंनानै डिफारेन्ट जानायखौ हमनो हागोन दा नोंथांमोनहा सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां गाइखेर आरो हालदैजों लगायनानै लोङोब्ला मा जायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै लोगोफोर बेनो जाहैबाय गाइखेर आरो हालदैखौ उन्दुनायनि सिगां लगायनानै लोङोब्ला एक नाम्बारावनो जाहैबाय जोंनि उदैनि गेसआ खारो उदैफोराव गेस जायोबा उदैयाव इफेक्ट जायोब्ला जोंनि मोखांफ्राव सिथर जायो ओमफ्राय बेबायदिनो देहाया गाज्रि जालाङो जानो लोंनो हाया जायो बेयावनो जोंनि देहाया गाज्रि जालाङो बेखौ बियो सोखायो बेनि उनावहाय जोंनि मोखांनि डार्क सार्कोल ओमफ्राय जोंनि मोखांनि बिदिनो फिसा माबा माबि सबाय बिमा हां थायोना बेबायदि ओमफ्राय जोंनि मोखांनि मोलेले नुनाया लाइटिं जायो ग्ल' जायो आरो स्मुथ जायो ओमफ्राय 2 नाम्बाराव जाहैबाय जोंनि देहायाव सानाय सुनायफोरा खारो बेनि उनावहाय 3 नाम्बाराव जाहैबाय देहा फेत्ला जानाया उदैफोर गिदिर जानाया बियो सेमो आरो बेबायदिनो जोङो गाइखेर आरो हालदैखौ लगायनानै सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां नोंथाङा 1 मान्थसो ट्राइ खालाम अब्ला नोंथांनि स्किन आरो नोंथांनि देहानि फिट गासिबो समान जानायखौ नुनो हागोन बे जाहैबाय बेनि उनाव आङो खोन्थागोन नैबे खासा बुटखौ जोङो मानि थाखाय जायो होननानै बुङोब्ला जोंनि देहायाव गोबां नांगौ जिरादफोर जानानै थायो जेराव जोङो मोनजोबा बिनि थाखाय जोङो खासा बुटखौ जानांगौ खासा बुट जायोब्ला जोंनि देहाया हेल्दि जायो ओमफ्राय ब्रेना मोजाङै खामानि होयो बेनो लोगोफोर आरो आंनिफ्राय बांसिन सोरबाफोर मिथिबावनो हागौ बे मिथिबावोब्ला आंनो अननानै कमेन्टआव खोन्थाहर आं जाखिनि मिथियो बेखौनो आरो ओमफ्राय खासा बुटखौ जायोब्ला जोङो नैबे सामब्राम गोजाखौ होयो सामब्राम गोजा जानायावबो गोबां बेनिफिट्स मोनो आं बांद्राय मिथिजोबा ओमफ्राय बानलु गोथांनिफ्रायबो जोङो मोजां मोनसे बेनिफिट्स मोननो हायो नोंथांमोनहा जानानै नाय ओमफ्राय देहाखौ हेल्दि लाखि आं दा जानोसै आङो गाइखेरखौथ' दा मोनायावसो लोंगोन थेवबो आं नोंथांमोननि भिडिअ खालामबाय जिहेथु आङो खोन्थाबाय आरोना बेबायदिनो आङो बांद्राय आर्टिफिसियेल बुस्थु बाहाया नेचारेलखौनो बाहायो ओमफ्राय आङो जानाय लोंनायजोंनो गावनि स्किनखौ बा गावनि मा होनो बडिखौ आं मोजाङैनो लाखियो जाय आंखौ मोगथाङाव नुफेरबाय आंनि स्किनखौ आरो आंनि बडिखौ नायनानै हमनो हागोन मानो होनबा आं बुहुत नेचारेल बुस्थु बाहायो बिराद फिथाइ सामथाइ जायो आङो आरो बिराद बयल खालामनानै जानांगौ हायोबा गोथां मैगं थाइगं मैद्रुफोर जानांगौ मैद्रुफोरा जोंनि देहायाव मेजेम जानायफोरखौ
बिराद मोजाङै मेनेज खालामो ओमफ्राय बयल जानांगौ मैद्रुखौ बिदि माबानानै जानाङा एवथाब जानाङा ओमफ्राय फिथाइ सामथाइबो जानांगौ आपेल नासपति सिजन लायै सिजन सब फिथाइखौनो जानांगौ होमबानो नोंनि देहाया जेबो नोंनि स्किनाबो जेबो प्रब्लेम जाया एक नाम्बारावनो जोंनि उदैयाव गेस थानो नाङा जेब्ला नोंनाव इसेबां नोंनि गेस थागोन अब्लानो नोंनाव गासैबो जाजोबगोन मोखाङाबो नोंना मोजां जानाय नङा सिथर सिला जागोन आरो नोंनि देहायाबो आरो नों जानोबो हानाय नङा बेनिखायनो एक नाम्बारावनो जोंनि देहायाव गेस थानो नाङा थाब्लाबो एकदम अभार गेसाथ' बयनावबो दंखायो थेवबो अभार जानो नाङा नोंथांमोननो आं बेखौनो दिनैहाय खोन्थाबाय जाय जायफोरा मिथिखायोसै आं बांद्रायबो मिथिया जाखिनि मिथियो बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोनहा आसा खालामो आंनि भिडिअखौ मोजां मोनो दा आं जानोसै संख्रि एसे होबाय फुङाव जानांगौ बुद गोथांखौ दा जानोसै आङो सब बुस्थुफ्रानो गोथां बुस्थुआ साबसिन जायो मैगं थाइगंबाबो आरो हायोबा बिराद फिथाइफोर जानांगौ आं बिराद फ्रुइट्स जायो आं बिराद फिथाइ सामथाइ जायो आरो बिराद मैद्रु आरि गोथां मैगं थाइगं आं बिराद जानो मोजां मोनो ओमफ्राय जायो आङो बांद्राय गरम बुस्थु जानो नाङा आरो बे बादामफोरखौथ' माब्लाबाबो गोलोम बोथोराव जानो नाङा आं दा नै गोजां बोथोर जासिगोनखाय गरसेफोर जासिगोन आलमन्डफोरखौ बिदिनो पिस्ताफोरखौ जानांगौ पिस्ता जायोबाबो गोबां बेनिफिट मोनो जोंनि देहायाव माने डाइट मेनटेन खालामनो हेफाजाब खालामो जोंनि बडिखौ ओमफ्राय मोखना होननाय मोनसे बुस्थु दङ नोंथांमोनहा मोनजाफेरबायबो जानो हागौ बा मोनजाफेराखैबो जानो हागौ आंबो दासिमबो मोनजाफेराखै आं एबार आंनि बोराय फैबा मोनजासिगोन आंनि बोराया लाबोनो नागिरदों गाव दा जागासिनो ओमफ्राय आङो बेखौ नायदोंमोन इउटुबाव मोखना जायोब्ला मा मा बेनिफिट जायो बेखौ आं जेब्ला मोखना होननाय बुस्थुखौ मोनजाबा नोंथांमोननो खोन्थागोन बिनिफ्राय आङो आंजिर जायो ड्राई फ्रुइट्सआव गोलैयो बेफोरो आंजिरा नोंथांमोनहाबो जानांगौ बेखौ आंजिरखौ माने खालि मोनसेल' खोथा हिन्जाव मानसिफ्रा प्रेगनेन्ट टाइमावल' जानो नाङा आंजिरखौ माब्लाबाबो जानो नाङा ओमफ्राय बिनि अनगायै जाजोबो बिराद हेल्दि खालामो स्किनखौ बिराद स्मुथ खालामो लाइटिं खालामो स्किनखौ ग्ल' खालामनायाव आरो मोखांनि डार्क सार्कलफोर खारहोनायाव बिराद हेफाजाब होयो बे आंजिरा आरो हेल्दिबो जाहैयो बेनिखायनो जानांगौ जों जाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ आं आंजिरखौ जानायखौबो देखायदोंमोन एसे एक्सपेन्सिभ 1 केजियावनो 1000नि बारा आंजिरा ओमफ्राय मोखनायाबो 1 केजियाव 400 1 केजियाव 400 आरोना थेवबो जानांगौ ओमफ्राय आपेलफोर जानांगौ बिदिनो आरो नेचारेल बिउटि जानो नाजानांगौ बांद्राय मेकआप सेकआपजों जानो नाजानाङा आरोना नेचारेल जानाय लोंनायजोंनो जानो नाजानांगौ बेनो आरो मानो होनबा नेचारेला नोंनि मोखांखौ माब्लाबाबो गाज्रि खालामा बा नों माबाजोंबाथ' गाज्रि जायोना नंखायनो नेचारेल जानो नाजानांगौ बिराद नेचारेल आंखौ नोंथांमोनहा फुंदों होनदों बा आं फुङाखै मिडियामावनो दं आङो
एसे फाहामनायमोन आरो ओमफ्राय आं दा नै जागासिनो ना आङो नेचारेलिनो फुंदोंबाबो ओमफ्राय हामनोबाबो नेचारेलिनो हामो नेचारेल माने जानाय लोंनायजोंनो आरो माबा मोनसे मुलि माबा माबि जानानै नङा आरो फिथाइ सामथाइ मैगं थाइगं बेफोरबायदिजोंनो आङो हामोबो आरो फुङो